जोंहा नैबे दा 87 87थि गुरुदेव कालिचरन रुंसारि सान फालिनाय बे हाबाफारिनि जोंहा लाहार फाहार खामानिया सोलिगासिनो दं। दासिमाव जोङो मावै मावै 70% खामानिया आवगायबाय। दा बे लेखा हिसाबै जोंहा दा कारिगाव आनसलिकआवनो जोंहा नैबे जुगालियाव खुंजानो थि जादों। दा बे हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंहा दा सुरुप स्थिति प्रसार संसदनि बानजायनायजों जे जोंनि सा सानजा बे नर्थ इस्टनि सुरुप स्थिति प्रसार संसदनि बानजायनायाव खुंजानो लानाय नैबे क'क्राझार जिल्लानि जेनाखि जोङो बुंनो थाङोब्ला हेडक्वार्टार जेनेबा मन्दिर, बे मन्दिरावनो जोङो खुंनो सेन्ट्रेला बेखौ थि खालामनाय हिसाबै जोङो दिनै बे खामानिखौ जों सोलिगासिनो दङ। दा बे हिसाबाव जोंहा गेवलां मेलाव आलासि हिसाबै जोङो गोबांथार लकेलिटि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा CM श्रीजुत प्रमद बर' सारखौबो जोङो गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों। आरो बेजों लेखानो जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौबो जोङो गेवलां मेलनि सासे बेखेवगिरि हिसाबै सारखौ जों हांख्रायना लाबोदों। दा बे हिसाबै जों बेखौनो खावलायनो सानदों जे क'क्राझार जिल्ला सुरुप स्थिति प्रसार संसदनि जानानै जे जोंनि बे सारा सुरुप स्थिति प्रसार संसदखौ मोजां मोनग्रा आइ आरो आफामोन भक्त साफ्रामखौबो जोंनि नैबे क'क्राझार जिल्लायाव खुंजानो गोनां जोंनि कालिचरन गुरुदेब थैनाय सान बे फालिनायाव साफ्रामखौबो जोङो बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। आरो बिनि अनगा जोंनि क'क्राझार जिल्लायाव जेसेबांनाखि जोंनि सुरुप स्थिति प्रसार संसदनि भक्त बाबामोन दं, आइमोन दं, बे आइ आरो आफामोनखौबो जोङो जोंनि नैबे साखाथियावनो थानाय कारिगाव आउट पस्टनि थानाजों नांजाबनाय जोहोलाव दैमालु एकाडेमिनि साखाथियाव जोङो मोनसे जोंनिनो सुरुप स्थिति प्रसार संसदनि फोथार दङ। बे फोथारावनो जोङो बे हाबाफारिखौ खुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो जोङो बेहाय जोंनि जिल्लायाव थानाय साफ्रोमबो भक्त आइ आरो आफामोनखौ जोङो बाहागो लाफैनो थाखाय जोंनि नैबे क'क्राझार जिल्लानिफ्राय हांख्रायनाय थाबाय। मा हाबाफारि खुंफुंनो लाहार फाहार? हाबाफारिया बेनो जोंहा फार्स्ट गिबि सान हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे बोसोरथामनि मोनसे बोसोरसालिया जथुमा। बेजों लोगोसे जोङो जोंनिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव मोनसे मन्दिर जोङो हेडक्वार्टार हिसाबै जोङो बे मन्दिरखौ जोङो बेखेवनो लानाय जादों। बेखौबो जोङो फार्स्ट गिबि सानखालि जोङो बे मन्दिरखौ बेखेवनानै लागोन। आरो बिनि उनाव जेब्लानाखि जोङो 12थानि उनाव जोङो मोनसे सेन्ट्रेलनि भक्त आजावनाय बा डेलिगेट सेसन, बे डेलिगेट सेसनखौ जोङो 2:30 रिंगासोनिफ्राय जोङो बे भक्त थान्दै आजावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बिनि अखानायै जोङो गेवलां मेल, बे गेवलां मेलावनो जोङो साफ्रोमबो जोंनि सिबियारि आरो जोंनि सुरुप स्थिति प्रसार संसदनिल' नङा, बे साफ्रोमबो समाज सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना जुदि जेबो गोसोफ्राव गोनो गोथो सानाब्ला बेहाय साफ्रोमखौबो जोङो बाहागो लाफैनो थाखाय जोङो बेयाव खावलायदों। आरो बेहाय जों आरसिनि जानानै जों बेहायनो एरियानि रायजो राजाफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो साफ्रोमखौबो खावलायनो हादों।